मिक्सार मेसिन फिसालानि थाखाय अर्डार होना दोनदोंमोन मैया मोनाबिलियाव मोनफैदो लोगोफोर नायलांबानो जाबाय लोगोफोर हेलौ गाइस गुड मर्निं आंथ' गोबावथार जाबायमोन सानब्रैयानो जाबाय भिडिअ लाबोयैया लोगोफोर मानो होनोब्ला न'आव थांदोंमोन न'आव थांनानै टाइम मोनाखै ओरैनो खाना जाबाय बेनिफ्राय न'आवबो ओरैनो न'नि गेजेर जाबाय एसे बेनि थाखायनो टाइम मोनाखैमोन आरोना लोगोफोर आं दा फैफिनबाय नै गुवाहाटियाव फैफिननानै डिउटि मावबाय आं मैया दिनै आरो बाबुनि अर्डार होना दोनदोंमोन मैया मोनफैदो आरो मोनाबिलियाव माने मिक्सार मेसिन गथ'फोरदि फिथाइ सामथाइखौ मिक्सार मेसिनाव गुरा खालामनानै दौजायो गथ'फोरनि थाखाय एसे नायलांबानो नुगोन नोंथांमोना नायलांबानो जाबायना गाइस नै नायलांबानो जाबाय बेखौनो मिक्सार मेसिना आंहा दिहुना देखायनो हासियाखैनो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर हासिनि आङो बाबुनिसो इयो लोगोफोर बाबुनि माने गथ'फोर फिथाइ सामथाइखौ इयाव मिक्सार मेसिनाव आरामसे माबानो हायो जाहैबाय नायनायबानो जाबाय माबायदि नुयो लोगोफोर माबायदि अर्डार खालामनायदोंमोन आङो नै बिदि लोगोफोर मोजां नुदोंना लोगोफोर ভাল লাগছে না গাইস ভাল লাগছে যদি কমেন্টত কইখিনি দিবা ভাল লাগছে না লাগা নাই গাইস এইটো হল এইটো মানে ফলমূল এইকেইটা গোটাইকেইটা প্ৰাইচটো হল কিমান আছিল প্ৰাইচটো বেছি নহয় প্ৰাইচটো হল 881 মানে 881 गाइस मोजां नुदोंबा कमेन्टआव खोन्थाहरनाय नैबेखौ माबायदि लगायगोन नै बेखौ ओरैजा लगायगोन लोगोफोर बेखौ बिदि लगायगोन बिदि लगायनानै नै बेखौ नैबेवहाय सोगोन ओमफ्राय नैबेखौ बेवहाय ओरैजा सोगोन लोगोफोर सोनानै नायनायनि आङो नै बिदि हाब्बायानो ना ओमफ्राय नै बियो बौवो आरो फिथाइ सामथाइखौ इयाव बौवो ओमफ्राय नै बियो कारेन्टआव सोनांगोन कारेन्टआव सोबाथाय नैबेखौथ' ओरै उल्थासो नालाय आजिखालि ओरै सोग्रोनानै आरामसे मटर दङ सिङाव मटर नोंथांमोन नायनांगोन नुबाय दा लोगोफोर माबायसा नुखाबायना दोनथ'नोसै लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्थाहर मोजां ना बया